सोलोंथाइ बिथिङाव दावगाबासो बर' हारिया दावगागोन। गिनाय बानाय आरो लाजिनाय बेफोर मोनथाम जाहोना जोंनि गथ'फोरनाव दं। बे गोनां बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि लोगो नेहाथारि दिनेश ब्रह्मआ। दिनै धेमाजि जिल्ला एबसुआ आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिखौ बिथा खालामनानै बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिकआव उथ्रिसारनाय फरायसाखौ मान होनानै बरायदों। धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि तेनजिं बर'नि मासि लानानै सामलायनाय मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों मिरु एबसुनि लोगो नेहाथारि दिनेश ब्रह्मआ। लोगोसेयैनो हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सोरजिला वारि, जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारी, आइजो अनसाय आफादनि आफादगिरि पुलेश्वरी दैमारी आरो गुबुन गुबुन आफाद गौथुमनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों। बर'फोरनि सोलोंथाइ आरो फरायसाफोरनि इयुन सोलोंथाइनि सायाव मिरु एबसुनि लोगो नेहाथारि दिनेश ब्रह्मआ माखासे थुलुंगाखांनाय बाथ्राखौ खौरांनि सिगाङाव बुंथियो। जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंनिफ्राय जिल्लानि मादावनो टप 10 आव मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बिथांमोना बरायदों। आं मिथिनायाव देग्लाय धेमाजि जिल्लायाव सा 65 फरायसाया बर' बिजोंनिफ्राय सेथि मासियाव उथ्रिनो हादों आरो बिनि गेजेरनिफ्रायनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सिमेन्ट सापरियाव थानाय एसबि बड' गोजौ फरायसालियाव बिथांमोना जिल्लानि मादाव टप 10 मासियाव आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो गोजोनथावना बाथ्रा जाबाय देग्लाय धेमाजि जिल्लानिफ्राय सानै रोंगौसा फरायसाया दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो बर' बिजोंनिफ्राय जाय फरायसाफोरा आसामनि गेजेरावनो टप 10 मासियाव आवग्रिनो हायो बिथांमोनखौ जोङो बर'नि सासे गेदेमा थुनलाइगिरि, बर'नि सासे गेदेमा सोलोंथाइगिरि कमल कुमार ब्रह्म बिथांनि मुङाव जोङो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था जोङो मान बावनाय जायो। देग्लाय 17थि कमल कुमार ब्रह्म देरहासार मान बान्थायाव धेमाजि जिल्लानिफ्राय सासे फरायसुलि ज्योति मोसाहारि बिथाङा 94.83 मासि लानानै अल आसामनि गेजेरावनो टप 10 नि नैथि मासिखौ आवग्रिनो हादों आरो धेमाजि जिल्लानिनो एसबि गोजौ फरायसालियाव फरायनाय सासे फरायसा खोमथा गोरा बसुमतारिया 91.66% लानानै अल आसामनि गेजेरावनो जिथि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ मोननो हादों। आं बिथां सानै फरायसानो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो रोजा रोजा साबायखर बावहरबाय। इयुनाव बे सानै फरायसाया आरोबाव साबसिन सोलोंथाइ लानानै बर'फोरनि साफा साफा गुन गोनां फरायसा साफा साफा सुबुं सम्पद जानो हाथों बेखौ आङो मिजिंथिबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया बेनो बर' हारिखौ जुदि जों जौगाहोनांगौब्ला जोंनि बर' फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइ लानानै गुन गोनां सोलोंथाइ लानानै दावगालांनांगोन आरो सोलोंथाइनि बिथिङाव बर'फ्रा दावगाब्लासो बर' हारियाबो दावगागोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि मोनसे गेरेमसा बर' माहारि दानाय सिमां नुदों बे मोगथां महराव जाफुं होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे फोथायनाय दं। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्रायनो दिनैसिम बर' बिजोङाव फरायनानै जायफोर फरायसाया सेथि मासियाव आवग्रिनो हायो जों बेखौ इउनिट कमिटि, आनसलिक कमिटि, डिस्ट्रिक्ट कमिटि आरो सेन्ट्रेल कमिटिया बरायबोनाय जादों। जोबोद दुखुनि बाथ्रा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मावथांखि लादों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि सिमां नुदोंमोन बिथांनि आद्रा सिमांखौ मोगथां महराव जाफुंहोनो थाखायनो 2018 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि आद्रा सिमांखौ मोगथां महराव जाफुंहोनो थाखायनो बड'फा गोजोखियारि सोलायनाय मावथांखि जों मावथांखि लादों आरो बे मावथांखिनि गेजेरजोंनो बर' समाजाव माइ गायनाय दुब्लिनिफ्राय लानानै सोलोंथाइसिम बर' हारिया दावगानांगौब्ला जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव जों दावगानांगोन आरो बिनि अनगायैबो जों नुदों माखासे जोंनि बर' लाइमोनफ्रा ससेयावनो फरायनायखौ गारनानै बिथांमोना गाज्रि लामाखौ बिथांमोना लादों। बिनि गेजेराव बांसिन फरायसाफोरा जों नुदों फरायसालि नागारनानै ड्राग्स, जौ जुवा बेखौ जों गेलेनाय नुदों। बेखायनो जों बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बड'फा गोजोखियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजोंनो बै जायफोर फरायसाफ्रा फरायसालिखौ गारनानै ड्राग्स, जौ जुवाखौ बिथांमोना
बजबनानै लादों बेफोरखौ होबथानो थाखायनो जोंनि इउनिट कमिटि जोंनि आनसलिक कमिटि जोंनि जिल्ला कमिटिफोरा जोङो खामानि मावबाय थादों आरो जों मोनसे फोथायनाय दङ बर' हारिखौ जुदि दावगाहोनांगौब्ला जोङो सोलोंथाइनि बिथिङावबो जों दावगाहोनांगोन आरो बे बेराफारसे जोङो जायफोर गाज्रि जोंनि समाजा आबहावा सोरजिदों बेखौ जों होबथानांगोन बे बेलायाव आङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जोंनि दिथागिरि समाज सिबियारि जायफोर जोंनि बिमा बिफा दङ जायफोर रायजो राजा आफाद दङ नोंथांमोनखौ बर' फरायसा आफादनि जि बड'फा गोजोनथायारि सोलायनाय मावथांखि बेखौ मोगथां महर जाफुंनायाव नोंथांमोनखौ जोङो मददनि थाखाय खावलायहरनाय जाबाय गोजोनथाव बाथ्रा आथिखालसिम बर' बिजोंनिफ्राय सासेल' फरायसाया बर' बिजों फरायनानै मेट्रिकआव सासेल' फरायसाया आसामनि टप 10 आव मासि आवग्रिनो हादों बेनो जाहैबाय 2017 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बिबुंसा बसुमतारिया 96.67% लानानै अल आसामावनो टप 10 मासि आवग्रिनो हादों जोंहा मोनसे फोथायनाय दङ जोंनि फैबाय थानाय जेनेरेसना जोंनि फैबाय थानाय फरायसाफ्रा बिथांमोनाबो इयुनाव अल आसामनि टप 10 आव मासि आवग्रिनो हागोन होननानै जोङो फोथायनाय दङ थांनाय बोसोराव सानै फरायसाया only 6 मार्कसनि थाखाय बर' बिजोंनिफ्राय बिथांमोना आसामनि टप 10 आव मासि आवग्रिनो हायाखिसै सासे फरायसाया जाहैबाय उदालगुरि जिल्लानि खैराबारि इउएन एकाडेमिनि मनदिप बर' आरो सासे फरायसाया जाहैबाय तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा इउएन एकाडेमिनि दीपक बर' बिथांमोना सानैबो 97% मोनदों नाथाय थांनाय बोसोराव अल आसामनि टप 10 नि लयेस्ट पार्सेन्टेजआ जाहैबाय 98 where मनदिप बर' दीपक बर' मोनदों 97 6% मोननायब्लानो बिथांमोना अल आसामाव बर' बिजोंनिफ्राय टप 10 मासि आवग्रिनो हागौमोन नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा दाबो मोनसे मिजिं दङ जोंनि फरायसाफोरा फैबाय थानाय समाव अल आसामनि टप 10 आव मासि आवग्रिनो हागोन आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बिमा बिफा फोरोंगिरि आरो फरायसाफोरखौ लानानै जोङो सोलोंथाइनि सांग्रांथि मेल जों लाबाय थानाय जादों आरो मोनसेल' फोथायनाय बर' हारिया जौगानांगौब्ला जोङो सोलोंथाइ थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन